खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि क'क्राझार सालाकाटि सालबागानाव सालाकाटि ब्लक कमिटि लाइमोन वुमेन बिपिएफ आरो बिएसइउनि बानजायनायाव जथायै सावरायनाय हाबाफारि लादों। बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय बारा गोबाव सम गैला। बेखौ नोजोर बोनानैनो मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ गोबां बिसायख'थि सांग्रांथि मेल खुंबोबाय थानायखौ नोंथांमोनाबो गोबां नुबाय जानांगौ। थिग बेफोरबादिनो दिनै बिपिएफ दोलोआबो क'क्राझार सालाकाटि सालबागानाव सालाकाटि ब्लक बिपिएफ लाइमोन कमिटि आइजो बिपिएफ कमिटि लोगोसेनो बिएसइउनि बानजायनायाव जथायै सावरायमेल खुंदों। बे हाबाफारियावनो आसामनि बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा बाहागो लायो आरो बे हाबाफारियावनो बाहागो लाबावो मिरु बिपिएफ लाइमोन गांखंनि लोगो आफादगिरि प्रहलाद ब्रह्म बिथाङा लोगोसे बिएसइउनि आफादगिरि सोमावसार बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। ना रेसपन्सआथ' बहुत मोजां जोंनि कर्मिफोरजों लोगोसे साधारन रायजो राजानिफ्रायबो बेवहाय नुजाफैदों। कर्मि गोजाबाथ' एसेल' माने जागौमोन खिन्थु रायजो राजाबो फैफादों। बिनि बे रेसपन्सखौ नुयोब्ला माने बिराद मोजां। जेरावबो जों बेबायदि माने माबाखौ नुदों आरो प्रेजेन्सखौनो माने रायजो राजानिफ्राय प्रेजेन्सखौ मोजां जों नुगासिनो दं। दा सोलायनाय लुबैदों बेखौनो जोङो बुजिनो हायो आरोखि। इउपिपिएलआ दा सरकार सालायदों, रायजो राजा आसा खालामदोंमोन जे सोलायनाय सरकार फैयोबा जों माबा मोनसे मोजां साबसिन जों मोननो हागोन आरो जिहेतु बिसोरो प्रसार खालामदोंमोनबो फोसावदोंमोनबो जे घरे घरे साख्रि मोनगोन, घरे घरे अनसुंथाइ मोनगोन बेफोरबायदि होननानै फोसावदोंमोन। दा बेखौ माने नुनानै रायजो राजाफ्रा सानदों गमामायैनो नंथारगौ नामा जों घरे घरे माने माखासे अनसुंथाइ मोनगोन, थाखा फैसा मोनगोन, साख्रि मोनगोन, बिजनेस मोनगोन बेफोरबायदि सानदोंमोन आरो। बेखायनो माने रायजो राजाफ्रा थांनाय बाराव बिपिएफखौ गारनानै माखासेया इउपिपिएलनो भट होदों। थेवबाबो जोंनि रायजो राजाफ्रा बिपिएफखौनो जे मोजां मोनो बिनि फोरमाना जाहैबाय जों 11टा सिट जों मोननो हादों आरो बिसोरो 11टाल' मोननो हादों। खिन्थु फाव फान्दायनानै हाग्रामा महिलारिनि बिखायाव जो गारनानै बिसोरो माने दस्रा गिदिर पार्टिनि फान्दायनायाव थांनानै बिसोरो सरकारखौ दादों। नङाब्लाथ' बिसोर क्षमता गैयामोन। खिन्थु गणतन्त्र देशआव जाय मेजरिटि मोनो बेखौसो लेंहरनानै सरकार बानायनायनि खाबुखौ होनांगौ। बिनिफ्राय सरकार बानायनो थाखाय जेसेबां नांगौ, जेसेबां संख्या नांगौ बेखौ माने कयेक मास टाइम होनानै बेखौ देखायनायनि प्रभिजन दं डेम'क्रेसियाव बिदि दं। खिन्थु जोंनाव थांनाय जे दा जि सरकार सोलिदों बे सरकार सालायनायाव माने गभर्नरा जोंखौ लेंहरनांगौब्लाबो माने राजखान्थिक चक्रान्तआव गोग्लैनानै जोंखौ खोख्लैनानै जोंखौ लेंहराखिसै। ओमफ्राय प्रमद बर'खौ दैदेननायावसो सरकार खालामनो थाखाय गभर्नरा लेंहरदों। बेनो देरसिन माने रायजो राजाखौ आरो बिपिएफखौ थगायनायनि सरकार दानायनि बे फाव फान्दायनाय। जिहेतु बिपिएफफोरा जे बिपिएफ नागारनानै इउपिपिएल हाबैगासिनो बेखौ लानानै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफोरा बिपिएफ पार्टिया जोबस्रांबाय, बिपिएफ पार्टियाव रावबो दा बिसोरो गावसोर थांनायखौ माने माबा खालामनो थाखाय जुक्ति दं होननानै देखायनो थाखाय बुंनाय बाथ्रासो। बिसोर रोनावदोंसो दा, रोनावनासो थांदों। बिसोरो 15 बोसोर 17 बोसोर हाग्रामानि सरकार सालायनायाव थानानै सक्तिशाली भाबै सोरबा मन्त्रि जाबाय, सोरबा डेपुटि चिफ जाबाय। बिसोरो माने दा मोनजायैयाव खाराव खासाव जादों आरो खालाव खासाव जानायखायसो थांदों दा बिसोरो। मा ओंथि दं थांनायनि? हाग्रामाखौ गारनानै जाय हाग्रामाया बिसोरजों आखाइ हमलायलायनानै सरकारखौ सालायदोंमोन, एथ' सुन्दर सालायदोंमोन, बिसोरो दिनै हाग्रामाखौ जोगारनानै थांनायनि ओंथिया मा? बिसोर माने मोनजायैयाव खालाव खासाव जादों। खालाव खासाव जानानैसो बिसोर दा थांदों। बिथांमोननि थांनायाव जेबो खहा जानाय नङा? खहा जाया। रायजो राजानि भाषा बियो, जेबो खहा जाया, जेबो सिन्था दाखालाम होननानै बुङो, जोंखौसो बुजायो। होमबा हारसा बर' बुंदों जे बिसोर थांनायाव नंगौना नङा दे? खाम्बाजोआ दामाने एक खति नायवा नय हे जाओ बायदौ होननानैसो बुङो हारसाफ्राबो। होमबा जा खुथि जाया बयबो नुखानाय ना
सोर माबायदि लिडारा दिनै BPF खौ जोगारनानै थांदों रायजो राजा नुखाजोबनाय गतिके बेखौ लानानै जों जेबो सिन्था जायाखै आथिखालनि जि सरकारनि जिथु दैदेनगिरिफोर बिथांमोना थांनाय 17 बोसोराव हाग्रामा दैदेननाय सरकारनि समाव जे बिटिसिआव जेबो जौगानाय खालि जायोमोन हिंसा बुथारलायनाय गावजों गाव दावराव दावसि थासारि बे खोथाया जुक्ति गैया हाग्रामा महिलारिया माने सुक्ति खालामनाया जों एबसुनि आन्दलन आरो BLT नि आन्दलनजों जानाय बे सोमावसारनाय समाव बे जोंनि नर्थ इस्टआ अशान्त जानायखाय माने दिल्ली सरकारा जों माने हाग्रामा महिलारिजों आल'सना बिल'सना खालामनानै सुक्तिखौ खालामदों खिन्थु मोनसे पक्षआ मोनसे सेक्सना हाग्रायाव थाबोदों बे मोनसे सेक्सना हाग्रायाव थाबोनायाव जोंनि रायजो राजाफ्रा सान्तियाव थानो हायाखैमोन बे खोथा सैथ' बिनि थाखायनो हाग्रामा महिलारिया सेकेन्ड एकर्ड खालामबावनायनि थाखाय बिथाङासो नैबे जिनिसखौ लाबोयै माने सुक्ति खालामनाय पजिसनसिम लाबोदोंमोन जे बिसोरबो फैथोंसै जों जयै माने BTC खौ सालायनोसै NDB फ्रा बिसोरबो फैनो लुबैगासिनो दङ मानो जोंनि माने BTC ओनसोलनि माने दावहा नांग्राफ्रा मानो हाग्रायाव थाबाय थानो सान्तिनि परिबेस लाबोनांगौनि प्रयजन दं होननानै हाग्रामा महिलारियासो बे सुक्तिखौ खालामनायनि थाखाय गासिबो लाहार फाहार खालामनानै फाइनाल स्टेजाव लाबोदोंमोन खिन्थु उनाव माने मोनसे राजखान्थिनि माबा खैसारियाव गोग्लैनानै हाग्रामाखौ एकदम जोगारनानै प्रमद बर'आ माने एबसुखौ लानानै एबसु कर्मिखौ लानानै फोथाराव आन्दलन खालामनाय देखायोमोन नालाय PSO लालायलायनानै पुलिस लालायलायनानै दा बेखौ नुनानै माने प्रमद बर'खौ थिखांनानै लांदों आरोखि नङाबा हाग्रामानिसोमोन बे पलिसिया हाग्रामानि नंगौ बिसोरखौ हाग्रायाव दोनबाय थाबोयोबा NDBफोरखौ हाग्रायाव दोनबाय थायोबा बे ओनसोलाव सान्ति सम्प्रितिया माने माब्लाबाबो फैनाय नङा बेखौ साननानै सिन्था खालामनाय आसल बेक्तिया जाहैबाय हाग्रामा महिलारि खिन्थु फोथाय खेबस' खालामनानै प्रमद बर'खौसो थिखांनानै सोरबा सासे सक्तिशालिया प्रमद बर'खौसो थिखांनानै लांनानै नैबे NDBफोरखौबो आन्दोआव दोननानै सुक्तिखौ खालामदों आसल रहस्यआ बिसोर BPFआ देरहाफिननानै सरकार दागोनखौ नोंथांमोना आसा खालामो एकदम 100% बियो जों देरहागोन खारन रायजोफोरनि खुगा बे बाग्लायगासिनो दंना रायजोफ्रानो बुंगासिनो दंना जों मा बुंनो बिनि बांसिन रायजो राजाफ्रा आसा खालामगासिनो दङ जे 15 बोसोराव हाग्रामाया जेबायदि खामानि मावदोंमोन बेखौ बिथांमोना नुबोखादों नालाय दा बेखायनो UPPLआ सरकार सालायनाय समाव माने माबायदि जाखो मा जाखो रायजो राजाहा जेबो बेनिफिट जायाखिसै गावस्राहासो बेनिफिट गावसोरसो गावनि माने मुलाम्फाखौ आदाय खालामनानै लाबाय बेखौ नुदों दा बेखायनो बिजनेसमेननिफ्राय आराम्भ खालामनानै आरो इन्टेलेक्सुवेल बुंनो थाङोब्ला जेब्ला एडुकेटेड सुबुंफ्रा थारमाने इन्टेलेक्सुवेल ग्रुपआबो माने हाग्रामा महिलारि सरकारखौ नुबोनानै बिथांमोना हाग्रामाखौनो दा मोनफिननो थाखाय लुबैदों दिनै गिबियावनो साबायखर जासिग्रोदों नोंथांमोननि चेनेलनिसिम आरो नायगिरिफोरनि बिथांसिम दा UPPLआ जों साथामसो नेताखौनो ओरैबायदि गिनानै दं जे माने जोङो सैथोखौ बोदलाना होजोब्बाय रायजो राजाफोरनो जे UPPL सरकारा जे परिबर्तननि नामाव रायजो राजाफोरखौ दिनै थगायबाय बेखौ जों बोदला खोन्थागासिनो दं A to Z जेबो थाखोमायाखिसै बिथांमोननि सरित्रआ दिनै नुजासारबाय दा बेखौनो बिथांमोना सहायनो हायाखै बिथांमोना जे मावनो रोङा बिथांमोना जे खामानिनि मानसि नङा बेखौ दिनै रायजो राजाफ्रा नुगासिनो दं आरो जोंखौ बोदलाना होगासिनो दं दिनै नुबाय नोंथांमोनहा बाजेटआव फैसाफ्रा जोंना खमायलांबाय थानायखौ थांनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआवबो जोङो 50 कौटि मोनबाय जे 150-200 कौटि जानांगौमोन खमायनानै 50 कौटिल' फैबाय आरो दाख्लै बिथांमोना 24-25नि जिथुनाखि बाजेट एलकेसन दंमोन बेखौ आनस्पेन्ड खालामना दोनबाय 250 कौटिनि बारा बेफोर बे लासिं बाथ्रा नंगौना नङा फैसाया थोआ जोंनो डेभेलपमेन्ट खालामनांगौ बिराद दं जोङो बेखार सेंग्रा सिख्लाफोर बिराद दङ स्कुल कलेज बिल्डिंफ्रा मोजां जाजोबाखै दाबो दिनैहाय माने प्रभिन्सियेलाइज खालामनो हायाखै दिनै आइजोफोरनो 75,000 थाखा होनायनि बाथ्रा दंमोन दिनै बेफोर फैसाखौनो बिथांमोना होनो हायोमोन मानो आनस्पेन्ड खालामनांगौ जाखो बेनिफ्राय बुजिनो हायो बिथांमोना साफा माने खामानि मावनो रोङै उदायै बेक्ति माने बिथांमोना बिदिखौ होनबा लाजिनाङो दिनैनि थारिखआव
दिनै लाजिनाङो दा बेफोरखौनो बिथांमोना सहायनो हायाखै आरो मालाय दा ओंखायनो बिथांमोना दिनै समाजजों जोगार जानोसै समाजा रावबो आजावला दिनै हाग्रामा महिलारिखौनो रायजो राजाफ्रानो नांगौ होनदों सोरबा UPPL होनब्ला जाया बेवहाय प्रमद बर'आबो आंनो सिट जाफिनथारनोसै रायजोफ्रा आंखौ अनफिनदो होनब्लाबो दिनै बे जाया रायजो राजाफोरनि आखायावसो रायजो राजाफोरनोसो पावारखौ होदों डेम'क्रेसियाव गाबोन भटआव जाय जेनगोन बेनो सिट जानो मोना गाबोन नुबाय जोङो प्रमद बर'आ देरहानायनि जेबो लामायाव गैला फैसाखौनो दिनै बाहायनो रोङाब्ला बेबादि मानसि उन्नति जायो बेबादि मानसि उन्नति जायो जेबो गैया दाख्लैनि बाजेटआ नुबाय माबा स्टाफ देरलाबायनायसो बे बाजेट जायो नामा बाजेट प्रिपारेसना गोबावनिफ्राय जानांगौ स्टाफ देरलाबायनानै बाजेट जायो नामा आरो दिनै बिथांमोना डिजिटेल माबानि खोथा बुंबाय थायो बड'लेण्डनि खोथा दाख्लै एन्सार कुइसन सोंनाय फिननायाव नुबाय जोङो आखाइजों लिरनायसो दङ कुइसनाबो आखाइजों लिरनाय एन्साराबो आखाइजों लिरनाय होमबा प्रमद बर'नि डिजिटेल बड'लेण्ड बेनो जाबाय नामा नोंथांमोना बै आनस्टार्ट कुइसन एन्सारनि माबाखौ नायबानो जाबाय जों दाख्लै नायजोबदों एसेम्बलि जोबनाय लोगो लोगो पेज वाइज नायजोबदों जोङो दा बिथांमोननि माने जेनाखि बाजेट बे मोनसे फाल्तु बाजेट आरो मालाय जेबो गैया TND होनदों माने ट्रेन्सपर्टेसन एन्ड डेभेलपमेन्टआ माबा डिपार्टमेन्ट होदों बे जे डिपार्टमेन्टआ आसाम गभर्नमेन्टआवबो गैया इन्डिया गभर्नमेन्टआवबो गैया BTC आवदि मा नाम दोनदोंथाय बिनि थाखाय अफिसारबो गैया सेक्रेटारिबो गैया दा बे फैसाखौ बख'नानै जानो 250 कौटिनि बारा प्रमद बर'आ एबार हमनानै होदों आरो मालाय दा बे बाजेटखौथ' बिसोर बाहायनो मोनखाया बे जाबाय माने 24-25 बिसोर बाहायखांबाय 25-26निखौ सरकार गोदानासो बाहायगोन दा बिथांमोननि बाजेटआ जास्ट ओरैनो इलेक्सनियारिं प्रसेस बिथांमोना थाइसे फैसा होनो हाया आइजोफोरनो गोबां आसनि बानायदों दा आब' माबा होनदों लखपति आब' बानायदों माबा माबि बिराद गोदान गोदान मिसन आरो बिजन बानायगासिनो दं कमिउनिटि बिजन डकुमेन्ट बानायदों जेबो गैया बेहायबो दा बेबादि गोबां आन्दायलाबायनाय मानसिफोर दङ आन्दायो अनेकथा मानसिया आन्दायो बिदिनो थाङै थाङै थांनानै बेबादिनो न' गुदिनिफ्राय एरायबोफिननाय नङा होमबा बै चित्तरन्जन ब्रह्मनि मोनसे सल' दङ होमबा फांनै नारेंखल बिफां नागिरै नागिरै फांनै नारेंखल बिफां सेरावनो थांनानै बै नारेंखल बिफां फांनैनि खाथियाव सहैयाबालानो न' खाथियाव ओंखाम जालायना फैनाय नङा होमबा हिन्जाव नायनो थांनाया दा बेफोरबादि बे आन्दायद्लाबायनाय आरो मालाय बे माबा बे जोंनि बे नेरसोन बर' बिथांमोनहा दा बे फार्म गैयै ट्रेक्टराव गाखोनानै बिथांमोना खेथि खालामनो हागोन ना माल रोगानो हागोन बे ट्रेक्टरा दाला सुद्दा बेलथायनो थांगासिनो दंखायो बेलथायनो थांगासिनो दङ आरो दाख्लै बैसागु जानायाव नुबायना बबेबा मोनसे गामिनि माने ट्रेक्टर लालायना बैसागु जानो थांनायफ्रा हाखराव जब' गोलैद्लाबायनाय प्रमद बर'नि दालाङाव नङा होमबा बेटारि रिक्सा गाखोनानै बैसागु जानाया गब्रायनाय दा बेबादिनो बिथांमोना गावसोर बानायनाय लामायावनो गावसोरनो सौदावनानै गावसोर बानायनाय औवानि दालाङाव गावसोरनो सौदावनानै बे ट्रेक्टरा गोग्लैगोन आरो बे गोग्लैनानै बिथांमोननि जेसेबांनाखि जात्रिफोर दङ बे जात्रिफोरनि ससान जात्रा बै UPPLनि ससान जात्रा गोथैबारियाव बिथांमोननि संसार जानायनि दिन फैगासिनो दं आरो जोंनि नुगासिनो दङ बिथांमोना मोनसे गाज्रि खामानि मावबोदों जे अरुनदयनि नामाव फिसाय गोनां मानसिफ्रानो फिसायखौ माने थैबाय होननानै रान्दि सार्टिफिकेट लानानै दिनै मा खालामदों दिनै अरुनदय लादों दा बिसिबां दुखुनांथाव बेफोरो इसोरखौ थगायनो हायो नामा गावनि फिसायखौ थैदों होननानै गोदोनि दिनाव मा जायोमोन सतिधा नङा होमबा राजा राममहन राय बिथांमोना लर्ड उइलियाम बेंटिं मोना बेखौ आयेन बानायनानै दिनै फोजोबस्रांदों सतिफोरखौ बुथारनो मोना होननानै दा जोंनि बे बड'लेण्डआव मा जादों सुइजारलेण्डआव मा जादों प्रमद बर'नि सुइजारलेण्डआव दिनै गावबागाव फिसायखौ बुथारनाय सतिधा जादोंना जायाखै बे दिनै बिपरित आरो मालाय बे परिबर्तनानो बे धंस' खालामनाय गावजों गाव धंस' खालामलायनाय बे दिनै परिबर्तनाव दिनै नुगासिनो दङ दा बेबादि परिबर्तनाव रावबो डेभेलप जाया सेंग्रा सिख्लाफ्राबो डेभेलप जाया ओंखायनो जों बुंदों इउथ्सफोरखौ डेभेलप खालामनो थाखाय 100 कोटि थाखा बाजेट खालामनाय जाबाय बिनि गेजेरजों स्किल डेभेलपमेन्टनि ट्रेनिं होनानै बायदिसिना लननि बेबस्था खालामनानै होनानै बेहाय आत्मनिर्भरनि बेबस्था खालामनाय जागोन आइजोफोरनि थाखाय 40 कोटि थाखा बोराय बुरैनि थाखाय 10 कोटि आरो बे क्षुद्र बेबसायिफोरनि थाखाय बिदिनो 50 कोटि थाखा बे माबा मैगं थाइगं फाननानै जाग्राफोरनि थाखाय IBS सिस्टेम बेखौ खालामनो थाखाय बेबस्था खालामदों आरो दिनैहाय जों नुबाय थादों हाग्रामा महिलारिजों गोबां गिदिर गिदिर कम्पानिफ्रा दिनै रायलायफैगासिनो दङ दा बे कम्पानिफ्रा दिनै बेहाय जुदि इस्टाब्लिश खालामफैयो बे BTC ओनसोलाव थानाय हाजार हाजार इउथ्सफ्रा बेयाव एबजर्ब जानानै माने साख्रि बाख्रि मोननायनि बेबस्था दिनै खालामनो थाखाय जोङो थियारि जागासिनो दङ अलरेडि माखासे कम्पानिया रायलायफैगासिनो दङ आरो बिथांमोनजों जों रायलायना फाइनाल खालामगोन सरकार जाखानाय लोगो लोगो जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा रावबो दिल्ली हारियाना गुजरात तेलेंगाना झारखन्ड उत्तराखन्ड थांलाबायनानै गोदाव सोराव खामानि मावहैनो नाङा BTC आव थानानै खामानि मावनानै मोनजानायनि बेबस्थाखौ जों खालामगासिनो दं राजखान्थि भबिसत जेबो गैला बे माखासे नेताफ्रा दिनै माने जों खोनादों हितेशआ माने डिस्ट्रिक्टजों रायलायगासिनो दं नामा फैफिननो होननानै दा बिथांमोना बुंदों डिस्ट्रिक्टआ लाइफ टाइम नो एन्ट्रि जानांसिगौ बिसोरनि थाखाय होनना बुंदों
दा बेफोरबायदि थांलाय फैलाय मोख्राफोरखौ जों समाजाव जायगा होनो नाङा मोख्राया समाजाव जायगा दंसे जायगा गैखाया जेबो बुजिखाया बे मोख्रा जिनिसा मा बे अखा बांखा हाबा बारहुंखा आंबो न' बानायनानै लानोसै नङो जाहैबाय अखा नागारबाथाय बावो दा बेफोरबादिनो जादों बै माखासेफ्रा खाम्फा चन्दन दिनै हितेशमोन नेरसोन बर'मोना बे मोख्रानि रलखौनो लादों हाग्रामा महिलारिजों बै समाव थाफा थाफा केबिनेट मन्थ्रि जाबाय डिपुटि चिफ जाबाय बिराद रंजाबाय दिनै आरो बे बिपदनि समाव ओरै गैला बेफोरबायदि मोख्रा मानसि बिसोरो साफा साफा मोख्रा जाय मोख्रा समाजाव जायगा गैया बे मोख्राफ्रा जेबो समाजाव जायगा मोना UPPLआवबो टिकेट मोना बे निश्चित जाबाय बे चन्दनाथ' बुंना लाखाबाय गाव टिकेट लानो थाङाखै होननानै खाम्फायाथ' टिकेट मोनला बेखौ माबायावसो परबजरावसो इनसार्ज खालामहरखाबाय दा बिथांमोना खुनु भबिसत गैला बिथांमोननि राजनितिकआ बेयावनो जोब्बाय आरो माने BPF आरो UPPLनि गेजेराव दावहाया माबायदि दावहायाथ' बिसोर माने जों गोगोम नांगोन बबेबा मोनसे जुद्धखौथ' इजि लाजाया जेरखम दाख्लै माने पेहेलगामाव माने पाकिस्ताना बिराद इजि लानानै इण्डियानि मानसिखौ गावथारला फैदोंमोन दा मा अबस्था जाखो दा बेबायदि एखे अबस्था जागोन बिथांमोना जोंखौ एदावबाय थादों दा बे एदावनायनि खिथेरा नायबानो जाबाय मा जागोन माने बेहाय थफ्ला जुनानै खारनाय सारनाय जेबो गैया UPPLआ बेबायदि अबस्था जानानै दं आरो माने थफ्ला जुनानै खारनांगोन बिसोरो दा रायजोआनो रिजेक्ट खालामखाबाय उदालगुरियाव जोंना 10 जनाव 10 जन देरहानायनि मोनसे परिबेसाव दङ बाक्सायावबो बुरजा देरहाफैगोन जोङो 11थानि गेजेराव 7थाखौथ' आरामसे देरहाबोगोन चिराङावबो देरहाबोगोन तामुलपुराव जों देरहाबोजोबगोन जोङो 25थानि बारा देरहानानै एबसुलुट मेजरिटि सरकार दागोन BPFआ हारसिङै सरकार दागोन बे रोखा दिनैनि थारिखआव गेरेन्टि होननानै बिखा दां माने बुनानै बुंनो हानाय मोनसे परिबेस फैबाय आरो माने बोसोराव बे माबाफोरनि सोरबा कलिता जातिफोरनि दख'ना जोमग्राफोरखौ मिउजियामाव दोननाय सावथालफोरनि दलाफोरखौ माबाफोरखौ मिउजियामाव दोननाय दा बेफोरनो आरो मालाय जेबो गैया आरो दिनै बे एन्सार कुइसनाव होदों बिथांमोना बे एनेक्सार जे फैफानाय BTR एकर्डनि गेजेरजों दा बेवहाय माने अलरेडि साबमिटेड फर एप्रुभेल अलरेडि साबमिटेड गभ अफ आसाम फर एप्रुभेल बेफोरबायदि होयै गासिबो फोजोबना दोनदों आरो मालाय दा 5 बोसोराव बेबादि मावगासिनो दं होनैनो दिनै बिथांमोना मोनसेबो मोगथां महर होनो हायाखै दा बिनिखायनो बुजियो रायजो राजाफ्रा बिथांमोनखौ गनायला दानि सेंग्रा सिख्लाफ्रा बिथांमोनखौ गनायला साख्रि बाख्रि होगोन होननानै थगायबाय दा दिनै बिथांमोना 5 बोसोरावथ' माबा मोनसे साख्रि होनो हानांगौमोन बोसोराव 1 लाख करि 5 बोसोराव 5 लाख साख्रि होनो नागिरदोंमोन दा बिसोर साबा मानसिनि साख्रि होनो हाखोना हादिया बिनि हिसाबखौ खालामगासिनो दं रायजो राजाफ्रा जों खालामाखै रायजो राजाफ्रासो खालामगासिनो दङ रायजो राजाफ्रासो बुंहरो जोंखौ नोंसोर बे खोथाखौ बुं UPPLआ मावनो हायाखै प्रमद बर'आ मावनो हायाखै बे खोथाखौसो जों बुंदों दा रायजोनि बाथ्राखौ जों समाज बिजोङाव दिनै बुंनायखाय दिनै प्रमद बर'आ हाया खाम्फा बरगयारियाबो हाला दिनै सयज' खालाम हायाखै दिनै फेरेंगा मोनहा दिनै राकेश ब्रह्ममोनहा दावबायसा मोनहा दा बेफोरबायदि जानानै दं आरो मालाय दा गिदों आरो मालाय दा बिसोर जोबस्रांसिगोन जिथु BTCनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथांनि BTR एकर्डनि नामाव मोननाय जा 5 बोसोर सरकार अफारनि सरकार बियो दाख्लै 31 थारिखआव जोबफैबाय दा बिथांनि सरकारा ग्रेस पिरियडआवसो दं आरो बे ग्रेस पिरियडआव थानाय सरकारा फैफिनगोन होननायनि खुनु गेरेन्टि आरो वारेन्टिबो गैया थांनाय साराय बोसोर बिथांमोनहा मालायनि आशीर्बादाव बिराद दुगा लेक्सार बानायबोबाय खिन्थु थांनाय दाख्लैसो मास मोननैसो आगोलाव जेब्ला BJPनि स्टेटनि प्रेसिडेन्ट मानगोनां दिलीप सयकिया BTCनि इलेक्सनखौ हारसिङैनो गेलेगोन होननानै डिक्लेयार खालामबाय अब्लानिफ्राय UPPL दोलोआव बांग्रि मावनाय बायदि बिथांनि नेताफ्रा गिनानै दङ आरो बिथांमोना दिनैसिम बुंना लानो हायाखै BTC इलेक्सनखौ जों UPPLआ हारसिङै गेलेगोन होननानै BPF दोलोआ अलरेडि डिक्लेयार होबाय हारसिङै गेलेगोन होननानै BJPआबो होबाय डिक्लेरेसनखौ दा UPPLआ दिनैसिम बिथांमोना गावसोर हारसिङै गेलेगोन होनना बुंनो हायाखै बावनो बुजियो बिथांमोना थांनाय साराय बोसोराव मालायनि सायाव निर्भर खालामनानै जाबायदि दुगा लेक्सार मारिबाय बुंबोबाय दिनै बिथांमोना जे सरकार सालायनानैबाबो गावसिनि सायाव कनफिडेन्स गैया रायजोफ्रा जे बिथांमोनखौ मोजां मोना बेखौ बिथांमोना थाल मोनफैबाय जायनि थाखाय दा बिथांमोना इलेक्सनखौ सम मथे फाथिनांगौ होननानैबो बिथांमोना बुंनो हानाय गोहो गैया आरो बे जोंनि थाखाय बिराद दुखु गोनां खारन फाइनान्सियेल इयारखौ नायोबा दाख्लै 31 थारिखआनो लास्ट होनजायो मोनबा फाइनान्सियेल इयार बिथांमोना इतिमध्ये बाहायनो मोनबाय दा इलेक्सना सेप्तेम्बराव जागोन होननानै आसामनि चिफ मिनिस्टारा डिक्लेयार खालामदों दा बेहाय BTCनि बासि रायजोफ्रासो गोबां लकसान जागोन इलेक्सना जुदि एप्रिलाव जानायमोनबा दिनै जौगानायनि खामानिखौ 25-26नि जानाखि फाइनान्सियेल इयार
बेनि बाजेटजों गोबां खामानि मावनो हागौमोन बिटिसि ओनसोलाव बेयो रोखा आरो दा बिथांमोना जेसेबांखि दुगा दुआ मानो दिनैनि दिनाव गावसोर जे देरहाया सरकार दाफिननो हाया इउपिपिएलआ बेखौ थाल मोननानै दिनै थोर थोर गिनानै दङ आरो बिपिएफ हान्जाया जे एबार सेप्तेम्बराव जाबा इलेक्सन जाबा जे सरकार दागोन बेखौ मिथिनानै दासिम बिथांमोना गोबां गिनानै दं होननानै जोंनाव इउपिपिएलनि माखासे सोरांसागिरिफ्रा जोंनो फोरमायहरदों दा बेखौ जोङो मिनिनोबो ओंखारदों रागा जोंनोबो ओंखारदों बिथांमोननि जानाखि आखल गिनानै इलेक्सनखौ फावसायनो थिननो नागिरबाय थानाय बिथांमोनाबो सानो हायोबा इलेक्सनखौ डिसेम्बरसिमबो लांनांगौ बे रोखोमनि बिसोरनि गेजेराव सिन्था सरसा जादों दा बियो जोंनि बिटिसि बासिनि थाखाय दुर्भाग्यजनक खोथा आरो देरहानायनि आसा गैया बहुदआनो जेनगोन उदालगुरि हिसाबै दिनै गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा डिपुटि चिफ भैरबकुन्द समस्तिनिफ्राय देरहाबोनानै फैदों बिथांनि फिल्डआबो जथेस्थ' गाज्रि बिथांजों लोगोसे इएमफोर जेरै उकिल मोसाहारि कुसुगाव हिसाबै बिथांनि परिस्थितियाबो जोबोद गाज्रि डक्टर निलुक स्वर्गियारि रौता समस्ति बिथांनि समस्तियावबो जोबोद गाज्रि जोंनाव जानाखि इनपुट्स दं फ्राय सिटिं इएमफ्रा जेननायनि लामायाव बिथांमोना दिनैसिम बिथांमोननि जानाखि इन्टारनेल सार्भे रिपर्ट साब्रै साबानि बारा देग्राया होननानै दाख्लै उदालगुरियाव जिरायनाय जा मोनसे सेक्रेट मिटिं बाव बिथांमोननि दोलोनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि वार्कार्सफोरनिफ्राय लिडारफोरनिफ्राय रिपर्ट लानायाव साबा सयजननिसिमल' देरहानाय परिबेस दं दिनैनि दिनाव इलेक्सन फाथियोब्ला दा बिथांमोना जथेस्थ' नार्भास गिनाय इउपिपिएल दोलो हिसाबै बे अबस्थायाव दङ आरो बिपिएफआ हारसिंनो दिनैनि दिनाव सेप्तेम्बराव इलेक्सन जायोबा 25टानिख्रुइ बारा सिट देरहानाय सरकार दानो हागोन बेयो रोखा मोनसे पिक्सारा क्लियार जानानै दङ आरो जोङो बेखौ नोजोर होनानैनो दिनै 40टा बिटिसिनि समस्तियाव अमेन बिपिएफ इउथ बिपिएफ आरो बिएसइउ जथायै जोंनि वार्कार्सफोरखौ लानानै जोङो मा एजेन्डा लादों रायजो राजाफोरनि थाखाय बेकार समस्या समाधान खालामनो थाखाय सेंग्रा सिख्लाफोरनि थाखाय बा बोराय बुरि बा हिन्जाव हौवाफोरनि बयनिबो समस्या बेफोर समस्या बा हा हुनि समस्या बायदिसिना बिटिसि ओनसोलाव थानाय गासिबो जाति भाषा धर्मनि बयनिबो समस्याखौ समाधान खालामनो थाखाय बिपिएफ दोलोआ मा डिसिसन बा एजेन्डा लादों बेखिनिखौ जोङो दिनै प्राइमारि लेभेलनि दैदेनगिरि वार्कार्सफोरनो जों वार्कशपनि गेजेरजों फोरमायगासिनो आरो बिथांमोना दिनै जोंनिफ्राय मिथिनाय जानाखि खोथा बेखौ लानानै गामि ओनसोलाव गावबागाव एरियायाव रायजोफोरनो फोरमायहैगोन जोंनि थांखि जानाखि मावनो लानाय डिसिसन बा एजेन्डाफोर बेखौ फोरमायहैगोन आरो जोंनि बिपिएफनि फारसे बिथांमोना रायजो राजाफोरखौ बांसिननिफ्राय बांसिन लाबोनो हागोन होननानै जोंहा गोबां फोथायनाय दङ आरो गथाय गथायाव जुदि बिथांमोना एलायन्सआव बिपिएफनि थाखाय गिनो गोनां जायो पिक्सारा स्पस्ट जाखाबाय जोंना आसाम बिजेपिनि प्रेसिडेन्ट दिलीप सयकिया बिथाङा अलरेडि डिक्लेयार होबाय जे फैगौ बिटिसि इलेक्सनाव बिजेपिया हारसिंनो गेलेगोन जिहेतु थांनाय बारावबो बिथांमोना हारसिङैनो गेलेदोंमोन दा इउपिपिएलआ आसा खालामबाय थादों बोरैबा खुलुमनि सोरखौबा खुलुमनानै आथिं हमनानै थांनाय 20आवहाय जिहेतु बिटिआर एकर्डनि नामाव बिथांमोना अफार मोनदोंमोन सरकार दानो थाखाय प्रमद बर' बिथांनि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जा इउपिपिएल दोलो बिथांमोना बिटिआर सुक्ति खालामनायनि थाखाय थांनाय बाराव बे अफारखौ बिजेपिनिफ्राय मोनदोंमोन खिन्थु बे अफारा एबार गैलिया बे अफारखौ बिथांमोना मोनलिया बिजेपिआ अलरेडि डिक्लेयार होबाय हारसिं गेलेगोन बिपिएफआ अलरेडि डिक्लेयार होबाय हारसिं गेलेगोन दा बिथांमोना ओंखायनो गिदों जथेस्थ' गिखांनाय फैदों मा जाबावगोन जोंनि इउपिपिएलनि अबस्थाया सोरखौ खुलुमबा सोरखौ आथिं हमब्ला बिजेपिआ इउपिपिएलखौ आरो अनबावगोन बेखौ बिथांमोना दा सानगासिनो माथा मारिगासिनो खिन्थु बिथांमोननि बे साननाय हास्थायनाया मोगथाङाव जाफुंला बे साननायनि थासिगोन फेलार जालांसिगोन बे दिनैनि दिनाव स्पस्ट पिक्सार आरो हारसिङै गेलेनायाव दिनैनि दिनाव इउपिपिएलआ जथेस्थ' लकसान जागोन नाम्बार 1आव बिपिएफआ थागोन नाम्बार 2आव बिजेपि थागोन नाम्बार 3आवसो हयथ' इउपिपिएलआ फैनो हागौ आरो गोदान पार्टि दाबाय जिहेतु बे पार्टिनि दारै इउपिपिएलआनो बांसिन लकसान जागोन बिपिएफआ बारा लकसान जानाय नङा बेखौ जों नुहुरो आरो